Happy रंजालि बैसागु गोदान बोसोरनै जोंहा गामियाव रंजादों गासिबो ज'नो ओरै दंबावो जोंना नै मानसिफ्रा ओरैबो दङ माखासे ओइ दामनाय दे नै मा होनो बेखौ लाइग्रि एसे खावनो ओंखारबावलायसै लाइग्रिखौ बिदि दामो नै दा आरो दंबावो जोंहा र' बैसागोनि देखायबावलां दामनो देखायलाय देखावनो थरखा होनायखौ आरो लोगोसे सेरजा दङ जाबस्रिं थरखा जोंनि बर' हारिनि मोनसे सिनायथि बियो बैसागोनि हारमुनियामफ्रा थुलाबाय थानांगौ हारमुनियामा आरो जोंहा मोनसे बुस्थु दंबावो जेंग्रा होननाय मोनसे दंबावो आरो बेखौ आं दा देखायगोन उनाव दामा बलांगुरियाव थांनानै आरो लोगोसे गंगोना दङ गंगोनायाथ' गोमनाय नङा नालाय बेखायनो दामासै जोङो ओरैनो लाबाय बेखौ लाब खम गोजान थांनांसिगोन जोंना मानो लायसिन एबारसो जादों एबार बोसोरावसो फरेस्टआ साबैसे दं देखायजोबगोन आं बोसोरावसो जादों ज'नो न'आव थाग्राफ्रा जिन्दिगिबो एसेनो थानो हानाय नङा जोंनि बायदि गोसो गुदुं जाखागोन आरो बैसागो मागिदों हेपि बैसागो गोजोनथों रंजालि बैसागु थेंक इउ मोसानांगौ रावबो जेनो मोना दिनै बेयाव आंखौ खेवना लाबोबा लाइग्रि दामनाय खाथियाव all the best. खाम दामग्राया लालाय देलाय सोरफोर मानसिया खाम दामग्राफोरनो गावबा गाव लालायनो गाखोनाङालै खामा लाखिबा खामखौ लाखियो मा लांखो खामखौ हरनामोन इसोर माने सानैखौ आरो हा
kabel taruh nak mana? Kamera tahu kamera. मा बुस्थु मा मोदोमदो देबो दाना बिदि गाखोयो Bawa para bulna.